हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय मोनसे आपडेट्स लानानै फैलायबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनानै नायलांबाय थाबानो जाबाय। दा आं नोंथांमोननि गेजेराव टयलेटनि आपडेट्स लाना फैदों। दा इम्परटेन्ट आपडेट्स ओंखारदों। जोबोर इम्परटेन्ट बे आपडेट्सआ, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजिगोन। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। आं फारि फारि बिनि डिटेल्सखौहाय नोंथांमोनजों शेयारिं खालामहरगासिनो दङ। दा नोंथांमोना जों स्वच्छ भारत मिशननि अफिसियेल वेबसाइटआव फैग्रोनांगोन। नोंथांमोना टयलेट एप्लाइ खालामदोंमोन नङा होमबा? दा जायहा टयलेट एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना बेबायदि गुगल क्रोम ब्राउजारावहाय फैनानै चेक खालामबानो जाबाय। दा नोंथांनि टयलेटनि नामाहाय नोंथांना डाटा लिस्टआवहाय गाखोदोंना गाखोआखै, नोंनि नामाहाय लिस्टआव दंना गैया नोंथाङा नायनो हागोन आरोखि। दा स्वच्छ भारत मिशन नोंथांमोना लिरनानै होबानो जाबाय आरोखि। ओमफ्राय ओरै एसे स्क्रल डाउन खालामनानै नोंथांमोना नैबे मेनुआव फैनांगोन आरोखि, स्वच्छ भारत मिशन मेनु लिरनायावहाय। दा नोंथांमोना बेयाव फैदो। बेनि उनावहाय बिनि इन्टारफेसआ बेबायदि फैगोन। बिनि इन्टारफेसआ बेबायदि फैनाय लोगो लोगो ओरै एसे स्क्रल डाउन खालामनानै नोंथांमोना मा खालामनांगोन, नोंथांमोना नैबे 13A नुदों नङा होमबा? बे एन्ट्रि स्टेटास अफ निउ हाउस हल्ड्स इन SBM फेज 2 बे 13A नाम्बारा बेवहाय एसे खेबसे क्लिक खालामना हो। बिनि उनाव नोंथांमोना नैबिदि नुगोन आरोखि डाटाखौहाय। दा नोंथांमोना बेबायदि नुगोन डाटाखौहाय। दा बेखौहाय नोंथांमोना बबे जिल्लायाव थायो नोंनि जिल्लाखौहाय सेलेक्ट खालामदो आरोखि। नोंनि स्टेटखौहाय आं आसामखौ सेलेक्ट खालामबाय। दा बेखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मा खामानि मावबावनांगोन आं फारि फारि खिन्थालांबाय थागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दा बेवहाय माबा ओंखारगोन आरोखि, नोंनि डिस्ट्रिक्ट ओंखारगोन। नोंनि डिस्ट्रिक्टखौहाय नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लादो, गावबागाव डिस्ट्रिक्टखौहाय। आङो डिस्ट्रिक्टखौहाय सेलेक्ट खालामनोसै। बिदिब्ला आं मोनसे जायखिया डिस्ट्रिक्टखौहाय सेलेक्ट खालामबाय आरोखि। बिनि उनाव नोंथाङा नैबेयावहाय मोनसे माबा नुबावगोन। बेवहाय ब्लक वाइज नुगोन। नोंथाङा नोंनि ब्लक बबे ब्लकआव गोग्लैयो नोंनि डिस्ट्रिक्टआहाय बेखौहाय सेलेक्ट खालामनानै लाबावदो। दा नोंनि ब्लकनि नामफोराहाय बेवहाय फैजोब्बाय। नै नायनानै लाबानो जाबाय। नै फारि फारि फैजोब्बाय। दा जायखिजाया मोनसे ब्लकनि नामखौ सेलेक्ट खालामदो। नै आं बेखौ ब्लकखौ सेलेक्ट खालामनोसै। मोनसे जायखिया आं ब्लकखौ सेलेक्ट खालामबाय। दा नै बेवहाय नायदो, नै नोंनि ब्लकनि नाम, नोंनि पन्सायतनि आरोखि, ग्राम पन्सायत BCDCनि ब्लकनि नेम फैबाय। ओमफ्राय नै बेबायदि थागोन आरोखि। LGD पन्सायत कड नाम्बार थाबाय, पन्सायतनि कड नाम्बार थागोन। ओमफ्रायहाय नोरै इन्टार बाय डिस्ट्रिक्ट ब्लक एन्ड एप्रुभ एप्लिकेसन, माब्ला एप्रुभ खालामा, खयजन एप्लाइ खालामदोंमोन, बे BCDCनि सिङाव साबेसे मानसिफ्रा एप्लाइ खालामदोंमोन, बेनि एप्रुभ जानाय माबा थागोन आरोखि। जायफोरना एप्रुभ जादों बेबायदि थागोन। दा ओमफ्राय ओरैथिं नायबावदो, नै ब्लक वाइज बेबायदिखौनो नायबानो जाबाय। बेखौ नायनानै लाबानो जाबाय आरोखि ना। ओमफ्राय नै रेजेक्ट जानायबो दङ, माखासे लिस्ट दङ, मानसिफोरनि लिस्ट दं, बेखौहाय नायनानै लाबानो जाबाय। दा नै बेवहाय टटेल बेबायदि ओंखारहैगोन आरोखि। बेखौ नायनानै लाबानो जाबाय डाटाखौहाय। बे डाटा आरोखि ना, नोंथांमोननि टयलेट एप्लाइ खालामनायनि मोनसे लिस्ट बियो। दा बे लिस्टआहाय अनलाइनावहाय थानांगोन आरोखि। बे लिस्टआ दा बे माखासे डाटा लिस्टआहाय डिस्ट्रिक्टनि जोहै नोंथांमोननि ब्लक अफिस आरो ब्लक अफिसनिफ्राय नोंसोरनि ग्राम पन्सायत जायनाखि BCDCनि जायनाखि चेयारमेनफोर बिथांमोननि आखायाव बे डाटा लिस्टआहाय सफैनो हासिगौ आरोखि। मानो होननानै बुङोब्ला दा गोबां सर्सआव मोननाय बायदिब्ला जों खोनानो मोन्दों आरोखि, माने सार्भे खालामगोन होननानै बुंदों बिथांमोनहा। जायनाखि फायखाना गैया बिथांमोननोसो होनाय जागोन, आरो जायनाखिफोरा फायखाना दं बिथांमोननो होनाय जानाय नङा। जोंहा IONजों लोगोसे जोंहा फायखाना मोनफाखादों नङा होमबा, बिथांमोननो होनाय जानाय नङा आरोखि ना। जायफोरा फायखानाहाय गैया बिथांमोनसो होगोन। दा बे माखासे लिस्टखौ लानानै बिथांमोना गामि गामि भिलेज हाबनानै दा सार्भे खालामगोन आरोखि। दा BCDCनि जायफोरनाखि चेयारमेनफोर बिथांमोना सार्भे खालामफैनो हागौ लासैनो, आरो गुबुन जायगाफोरावहाय खालामबायबो जानो हागौ। दा गोबां सर्सआव मोननाय बादिबा जों खोनानो मोन्दों आरोखि। दा जोंहा गोबां मानसियानो रेशन कार्ड गांसेजों न'खरनि मानसिफ्रानो, साफ्रोमबो न'खरनि मानसिफ्रानो फाथायदों नङा होमबा। सोरबा साब्रै साबा बेबायदि रेशन कार्ड गांसेजों फाथायदों। दा बिथांमोननिखौ मा खालामगोन, रेजेक्ट खालामनो हागौ। रेशन कार्ड गांसेयाव सासेल' मोननो हागौ आरोखि, बेबायदि टारगेट लादों बिथांमोना। बेबायदि खालामनो हागौ, मानोना रेशन कार्ड गांसेजों साथाम साब्रै मोननायनि माबा गैया, सासेल' मोनगोन आरो। बेनिखायनो बे डिसिसनखौ लादों आरो बिथांमोना। माने फैबाय थानाय समावहाय बिथांमोना सार्भे खालामगोन आरोखि।
भिलेज गामि न' हाबनानै बिथांमोना सार्भे खालामगोन आरोखि। दा बे लिस्टआहाय अनलाइनावहाय लिस्ट थानांगोन आरोखि, हाबजोबनांगोन। नोंथांमोननि डाटा लिस्टआहाय अनलाइनाव श' जानांगोन, अब्लासो नोंथांमोना फायखानाखौ मोननो हागोन। दा नोंथांमोना बेहाय भिलेज हिसाबै नायनो हाया, बेहाय डिस्ट्रिक्ट हिसाबै नायनो हायो, ब्लक हिसाबै नायनो हागोन, BCDC हिसाबै नायनो हागोन आरोखि। BCDCआव बेसेबांथा एप्लाइ खालामदों, डिस्ट्रिक्ट वाइज बेसेबांथा एप्लाइ खालामदों, ब्लक वाइज बेसेबांथा डिस्ट्रिक्ट एप्लाइ खालामदों, बेखौ नोंथांमोना नुगोन। नाथाय भिलेज हिसाबै नुनाय नङा, बिथांमोनहा अफलाइन हिसाबै बिथांमोना मा खालामगोन, सार्भे खालामगोन आरोखि, न' हाबनानै। बयनिबो भिलेजावहाय हाबनो हागौ। बिनि थाखाय नोंथांमोना बे माबाखौहाय मा खालामना लानांगोन, फायखानानि फैसाखौ मोननो थाखाय। दा बिथांमोना बे सार लिस्टखौहाय लानानै गामि भिलेज हाबनानै मा खालामबावगोननो, बिथांमोना खेबसे भेरिफाइ खालामबावगोन आरोखि। नोंनि माबाखौहाय नायगोन, प्रुफ नोंथाङा नंगौना नङा, बिनि थाखाय मोनथावगौ नंगौना नङा, एलिजिबोल नंगौना नङा, बेखौहाय बिथांमोना सार्भे खालामनानै नोंथांखौ खेबसे नोंथांनि भेरिफाइ खालामनानै होबावगोन आरोखि। दा जानो हागौ दस्रा डिस्ट्रिक्ट, दस्रा ब्लकफोरनियाहाय BCDC लेभेल ग्राम पन्सायतफोरनियाहाय मावबोबाय जानो हागौ माखासे चेयारमेनफ्रा। दा जाय डिस्ट्रिक्टनियाहाय मावबोदों, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरलायबानो जाबाय। दा नोंथांमोननि थाखाय बेनोमोन आरोखि मोनसे इम्परटेन्ट आपडेट्सआ। दा नोंथांमोना बे फायखानानि फैसाखौ मोननो थाखाय मा खालामबावनांगोन, आधारजों प्लास बेंकजोंहाय नोंथांना लिंक जाथारनांगोन आरोखि। मानोना जोंहा फैसाखौहाय DBTनि गेजेरजोंसो सोनाय जायो नालाय, डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहैसो जोंहा फैसाया हाबो नालाय। दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालामनांगोन, आधार प्लास बेंक नोंथांमोना लिंक खालामनानै होथारनांगोन। बिनि थाखाय नोंथांमोना बबेबा गावबा गावनि डिस्ट्रिक्टनि जाय बेंकआव एकाउन्ट खुलिदों, बे बेंकआवहाय थांनानै नोंथांमोना आधार कार्ड, नोंनि आधार कार्ड ओमफ्राय माखासे बाखिखिनि डकुमेन्ट्सखौ होनानै नोंथाङा साबमिट होनांगोन, बेंकजों आधारजों लिंक खालामनो होननानै। अब्लानो नोंथांनि आधार बेंकआ लिंक जागोन आरोखि। आरो नोंथाङा खेबसे अनलाइनाव चेक खालामनानै नायफिनबानो जाबाय, आधारजों बेंकजों नों खालामनाय खामानि मावनाया लिंक जानानै जायाखै, अब्लानो नोङो मिन्थिगोन। आरो नोंथांनि आधार प्लास बेंकआ जुदि लिंक जाबायब्ला नोंथाङा मिन्थिखादो, नोंथाङा जायखियानो जाया मानो, जायखिजाया स्किमनि बायदि राङारि अनसुंथाइफोर हाबा मानो, नोंथाङा डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार DBTनि जोहै नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टआव मोननो हागोन आरोखि। दा बेनोमोन आरोखि नोंथांमोननि थाखाय गुड निउस, इम्परटेन्ट आपडेट्स। बेनो इम्परटेन्ट निउसमोन आरोखि, बिग आपडेट्समोन। दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। आरो नोंथांमोना बे अफिसियेल साइटआव थांनानै नोंथांमोना बेबायदिनो डाटा लिस्टखौहाय बरननानै लाबानो जाबाय, चेक खालामबानो जाबाय। गावबागाव डिस्ट्रिक्ट, ब्लक वाइज, गावबागाव पन्सायत वाइज नोंथांमोनहा बिदिनो डाटाखौहाय बख'नानै लानो हागोन आरोखि। नोंथांमोनहा दा भेरिफाइ खेबसे खालामबावनांगोन आरोखि। दा बे खामानिखौ जोंहा जिअ टेकिं खालामगोन आरोखि बिथांमोनहा। बे खामानिखौ दा BCDCनि चेयारमेनफोर, ब्लक लेभेलनि बिथांमोनहा भिलेज एरियायाव हाबनानै बिथांमोना सार्भे हिसाबै बिथांमोना भेरिफाइ खालामफैगोन आरोखि। लासैनो जालांगोन बे खामानिया। दा बिथांमोना मावबायबो जानो हागौ बबेबा डिस्ट्रिक्टआवहाय, नोंथांमोना खबर लालायबानो जाबाय आरोखि। दा बेनोमोन आरोखि ना लोगोफोर भिडिअआ। दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामना होदो आरो बयनोबो शेयारिं खालामनानै होलायदो बे भिडिअखौ, जाहाथे बयबो मिन्थियो। आरो बेबायदि डाटाखौहाय नोंथांमोना बयबो दिरुनना लानो हायो। आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव पिन खालामना होना दोनखागोन। नोंथांमोना जेबो टेनसन खालामनांगौनि गोनांथि गैखाया। स' लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। दा नोंथांमोननाव जोबथारनायाव आंनि मोनसेल' रिकुवेस्ट, नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय, जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बेबायदिनो गोदान आपडेट्सफोर मोनबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर, थेंक इउ फर वाचिं, नाइस टु मिट इउ, बाय बाय एन्ड टेक केयार।